गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायलायबाय गाइसमोन। दिनैनो आंनि भिडिअखौ आसा खालामबाय नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। जास्ट ओरैनो ससे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआनो मा जागोन नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय आरो गाइसमोन। बिदिबा नायलांबाय थादो। जोंहा माने जिंखा मैगं गायदोंमोन आरोना। जिंखा मैगङा माने फिथाइया दासो थायदों आरो बेखौनो आं ससेबाबो माने ब्लग बानायबाय आरो नै बिदि थायनानै दङ आरोना। ओमफ्राय दाख्लैसो फार्स्ट टाइम एसे फानबाय आरो जोङो नै बिदि थायजोबनानै दङ दा। माने दासो आराम थायदों आरोना, माने एम्फौबो सुनाय दङ। नै बेफोर मोजां गोजा आरो आं देखायनाया दा बेफोर बे फिथाइफोराबो मोजां गोजा आरो नैबेनिफ्राय बै सांसिम माने जिंखा फिथाइ गोजा आरो ओमफ्राय थायाखै बांसिनानो। ओमफ्राय बेखिनि लाइनाव थायदों आरोना गाइसमोन। नै फारसेथिं माने पटल दोङो, नै मोनसेथिं केरेला दं गाइसमोन। ओमफ्राय बेयावनो एसे लेस्राबो होदों, ओमफ्राय दब्लायसे होनायखौ आं देखायलायला आरो गाइसमोन। नै लेस्रायाबो दा थायनानै दं आरोना, गोरलै गोरलै थायदों दासो नै। नै गाइसमोन फिसाजोजों आंजों फैदों आरोना। जास्ट बेखिनिखौनो भिडिअ खालामबाय गाइसमोन। केरेलाखौबो देखायना होयो आरोना गाइस, देखायना होयो आरोना गाइसमोन। खाथियाव नायना लाबानो जाबाय आरो बेखौबो एसे एसे फानगासिनो आरो नै केरेलाया। नैबेनिफ्राय बैसिम केरेला गोजा आरो बेखिनियानो आरो गुसुङैनो खालामबाय दिनै भिडिअखौ गाइसमोन। नै दा दंग'आव दै फैगासिनो, दैया गिदिरैनो फैदों आरो नै माने बारथिं मानि थांदो आरो बे दंग'आव माने दै बुरजाद्राय अखा फैबा बायो आरो नै बेथिं बायनाय जायो आरो नै बिदि दै बुरजा फैनानै दङ दा। बे गेजेराव फैबाय आरोना, नैबे माने मैथा गोजा आरो ओमफ्राय नैबे फाथो गोजामोन। उपाय गैया, हालेवनांसिगोन नालाय, माइबो गायनो जाबाय। आदै सिगाङाव दङ, माइबो गायनो जाबाय नालाय हेवनांसिगोन आरो नैबे फाथो गोजा आरो हाना दोननांसिगोन। नै दंग'नि दैया मालाय माइ गायजोब्बाय गाइसमोन। नै गाइसमोन दुब्लिनि दैया बिथिं बोहैबोदों आरो ना, माने आगोल देखायदोंमोन आरो आं भिडिअआव हा खर' माने हा गोदानाव माइ गायनाया बेनोमोन आरो ओमफ्राय नै दा बेयावनो दैया फैजोबदों आरो दानि देखायनाया।